खुलुमबाय अनदायग्राफोर दिनै आरोबाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ एबा सावगारिखौ लाबोबावदों आरो बे भिडिअ आरो सावगारि लाबोनायाव नोंथांमोनखौ आं गुरै खावलायहरो दिनैनि बे सावगारिया जायफ्रा 18 बोसोरनि बैसोनि सुबुंफोर बिथांमोना बे सावगारिखौ नायनो हागोन नाथाय बे सावगारिखौ नायनो आरो खोनासंनो लोगोसे जायफ्रा 18 बोसोरनि गाहायाव थानाय बिथांमोना अन्नानै बे सावगारिखौ नायनो नाङा मानोना बे माखासे जोंनि मिथिनो गोनां आरो बे बाइबेलनि गेजेरजों आं बेखौ बिजिरनो थाखाय आखायाव लानाय जादों जाय इसोरा जोंनो गावनि गेदेर अननाय होनानै जेरै आदमनि खामिया हारानिफ्राय हेवाखौ दादोंमोन आरो इसोरा जेरै जागायजेननायाव जोंखौ फोरमायदों मानसिया हारसिङै थानाया गाहाम जानाय नङा बेनिखायनो बेजों गोरोबनाय सासेखौ आं दागोन जाय बेनिखायनो इसोरा बियो गुबुन आरोबाव बियो मुसुखा खालामाजासेनो बे मोनसे मुसुखानिफ्रायनो दिनै बे बै हिन्जावखौ दादोंमोन जाय आदमनि खामिया हारानिफ्राय इसोरा दिनै मानो बे खामिया हारानिफ्राय दाखो बेयो मानो आखाइनि आरो बे आथिंनि आरो बे खर'नि गुबुन मोदोमनि हाराफोरनिफ्राय बेयो दिनै मानो बे हिन्जावखौ दायाखै बे खामिया हारानि दानायनि गुबै ओंथिया थार ओंथिया बेनोदि माने बे जोंनि मोदोमाव गासै 33 गं खामिया हारा थायो बे 33 गं खामिया हाराया नैबे मोनसे मिरु एबा मोनसे मैखुनाव नांजाबनाय बे गासैबो बे खामिया हाराया बे मैखुनावनो जाय मैखुनाव जेब्लाबो इसोरा थायो जाय मैखुनाव अरायसम अननाया थायो जाय बे मोनसे गासैजोंबो बे 33 गं हाराया नैबे मोनसेयावनो गोरोबनाय बेनिखायनो बे हारानिफ्राय खामिया हारानिफ्राय दानायनि गुबै ओंथि जादों बिसोरो मोनसे गोरोबनाय अननाय खौसेथि बेखौ फोरमायदों गासैबो सासे सुबुंनिफ्राय जेरै आरोबाव बियो सासे आइजोखौ दादों आदमा इसोरजों दाजानाय सासे सुबुंमोन दिनै इसोरा गुबुन मुसुखा खालामनानै बेखौ दायाखै बे मोनसे मुसुखानिफ्राय एबा सासे सुबुंनिफ्रायनो दिनै बे हेवाखौ दादों आरो बेनि ओंथिया जादों बिसोरो मालाय नङा बिसोर सानैजों सासे मोनसे मोदोमनिफ्राय मोनसे हारानिफ्राय दानायखायनो बिसोरो मालाय नङा सानैजों सासे इसोरनि बे गासैबो गोथार बाइबेला जोंखौ बेनो मिथिहोयो अनदायग्राफोर जागायजेननायाव जेरै आदम आरो हेवाखौ बिसोरो मोनसे मोदोमनिफ्राय बे दाजानायखाय दिनै बे हिन्जाव आरो हौवा बिसि आरो फिसायाबो बे मोनसे मोदोमजों दाजानायखौ फोरमायदों बिसोर खामिया हाराजों दाजानाय बेबायदिनो जुलि जानाया सासे मोदोमनि मोनसे हारानिफ्राय दानाय आरो बे हौवाखौ दादों बेनिखायनो दिनै जुलि जानायनि उनावहाय आरोबाव सोरबा हौवाया गुबुनजों आरो मोदोमनि सोमोन्दो थानाया मोजां ना गाज्रि एबा सोरबा हिन्जावा गावनि फिसाय थासेयावबो गुबुनजों मोदोमनि सोमोन्दो थानो मोनो ना मोना बिनि सोमोन्दै दिनै आं नोंथांमोननिसिम बे सावगारिखौ लाबोदों थारैनो गोथार बाइबेला जोंनो मा फोरमायो गोथार बाइबेलाव सासे जुलि जाखानाय सुबुङा सोरबा सासे आइजोआ सोरबा गुबुन हौवाजों बियो आरोबाव मोदोम मोनसे थानो एबा सासे हौवाया गावनि बिसि थासेयावबो जुलि जानायनि उनावबो गुबुन हौवाजों एबा गुबुन हिन्जावजों बेबायदि बिसोर बिसि जानानै सोरबा गुबुनजों बियो आरो सोरबा फिसाय जानानैबो सोरबा गुबुनजों बे हिन्जावजों बे थानो हानाय बेबायदि मोन्थाय दं नामा अनदायग्राफोर बिनि सोमोन्दै जों बाइबेलाव जों नागिरब्ला मा फोरमायो बाइबेला बेनिखाय जों मिथिनो मोनगोन बेनिखायनो अनदायग्राफोर बेनि थार बाइबेला जोंनो मा फोरमायदों गोथार बाइबेलाव जेरै गोबांथार जों दा नुनो मोनगासिनो दं सोरबा गावनि बिसि सासेयावबो गुबुन हिन्जावजों सोरबा गावनि फिसाय सासेयावबो गुबुन हौवाजों आरो बेबायदिनो गुबुनजोंबो हाबा जाफिननाय आरो बेबायदिनो फिसाय थैयालाबानो गुबुनजों सोरबा बिसि थैयालाबानो गुबुनजों आरो बेबायदिनो आरोबाव बिसि थासेयावबो डाबल मेरिज खालामनाय गोबां हिन्जाव लानाय जों बै समनिफ्राय जों खोनानो मोन्दों अनदायग्राफोर दिनै गोथार बाइबेला जोंनो मा फोरमायदों बेखौ जों मिथिनो मोनगोन थारैनो जोङो हिन्जाव थासेयावबो डाबल मेरिज खालामनो मोन्थाय दं दाबि एबा जोङो हौवा थासेयावबो गुबुन हौवाखौ हाबा खालामनो मोन्थाय दं दाबि एबा गुबुनजों मोदोमनि सोमोन्दो थानो हानायनि बेबायदि जोंनो गोथार
बोसोना फोरमायदों नामा फै जों अब्ला जों बेखौ जों गोथार बाइबेलनिफ्राय जों फारि फारि नायलांनि नोंथांमोना खोनासंलांदो गोथार बाइबेला जोंखौ मा फोरमायदों गोथार पलसा करन्थियानिफ्राय गांसेनि हरनाय लाइजामनि गेजेरजों जोंखौ गोरायै आरो गोख्रोङै जोंखौ बानजायदों मानोना अन्धागाफोर इसोरा जेरै गावनि गेदेर अननायजों बे हाद्रिखौनो मुसुखा खालामनानै गावनि गेदेर अननाय हांखौ होबाय आरो बेनिखायनो बे मोदोमा इसोरनि अननायजों दाजानाय आरो इसोरानो बे गावनि गोथार अननाय हांखौ होबायब्ला आरो बेहाय सोर थायो जोंनि बे मोदोमा इसोरजों अनजानाय दाजानाय आरो बे मोनसे गेदेरथार इसोरनि अनजानाय मोनसे न'सो जेरै न'आव जोङो मोजां न'आव बयबो थायो आरो बे न'आ मा इसोरनि थाग्रा न' मानि मोनसे गोथार मन्दिर बेखौनो लानानै गोथार पलसा 1 करन्थियानि 3:14 जेरै जों फरायनानै नायनि मा नोंसोर मिथिया नामा नोंसोर इसोरनि खुलुमग्रा न' आरो इसोरनि जिउआ नोंसोरनाव थायो होननानै सोरबा इसोरनि खुलुमग्रा न'खौ आद्रि खालामब्ला इसोरा बेखौ आद्रि खालामगोन मानोना इसोरनि खुलुमग्रा न'आ गोथार बे खुलुमग्रा न'आ नोंसोरनो अन्धागाफोर दिनै बे बोसोनजों जोंखौ मा फोरमायदों गोथार पौलुसनि हरनाय बे लाइजामा जों साफ्रोमखौबो बे बोसोनजों जोंखौ खावलायहरदों मानोना जों साफ्रोमबो बेबायदि पाप मावोब्ला इनाय पापाव थाङोब्ला सोरबा जुदि हाबा जायालासेनो आरोबाव सोरबा इनाय पापाव जिनाहारियाव गोलैनायखौ फोरमायदों आरो बेबायदिनो सोरबा हाबा जाखांनायनि उनावबो सोरबा गाबोन एबा समफोर एबा गुबुन दिनफ्राव सोरजोंबा मोदोमनि लुबैनायजों इनाय पापाव थांनाय जिनाहारियाव थांनाय बे बोसोनखौ लानानै जोंनो जेरै गोथार पलसा गोख्रोङै जोंखौ रायथिदों मा नोंसोर मिथिया नामा जोंखौ सोंदों जोंखौ बयखौबो गोसोखांहोदों जोंखौ जायफ्रा इसोरनिफ्राय गोजानाव थानाय बावनानै थानाय इसोरखौ बावनानै थानाय पापाव गादि लानाय बेखौ जोंखौ सोंदों जोंखौ सिरिमोना थानाय नोंसोर मिथिया नामा जोंखौ सांग्रां जानो थानाय बे बोसोना बेखौ फोरमायदों नोंसोर इसोरनि खुलुमग्रा न' मानोना जोंनि बे मोदोमा इसोरनि गेदेर अननायजों दाजानाय जेरै जों गोथार न'आव इसोरखौ खुलुमनो थाङो गोथार गिर्जायाव जों इसोरखौ खुलुमनो थाङो गाव गावनि मन्दिराव गावनि इसोरखौ खुलुमनो थाङो जेरै गुबुन धोरोमनि मुसलमानफ्रा गावसोरनि मन्दिराव गावसोरनि इसोर एबा आल्लाहखौ खुलुमनो थाङो बेबायदिनो इसोरनि खुलुमग्रा न'आ जुदि खालायदाफोन बेनो मैलाजों बुंफबनायब्ला बे जायगायाव जोङो खुलुमा बे जायगायाव जोङो हान्थु खराया बे जायगायाव जों इसोरखौ खुलुमनो थाङा मैलाजों बुंफबनाय न'आव रावबो थाया बेबायदिनो जोंनि न' एबा जोंनि मैखुनखौ एबा जोंनि मोदोमखौ इसोरनि मोनसे न'जों जेरै गोथार पलसा रुजुना फोरमायदों जोंनि बे साफ्रोमनि मोदोमा इसोरनि मोनसे गोथार न'सो बे गोथार न'जों बै गोथार मन्दिरजों जोंनि साफ्रोमनि मोदोमखौ रुजुदों नाथाय बे गोथार मन्दिरखौ सोरबा जुदि जोङो बुफाय बुसि खालामोब्ला इसोरनि खुलुमग्रा गोथार गिर्जा न'खौ जेरै खिनाय हासुनाय मुगैनायजों बेबायदि खालायदेफोन खालामोब्ला अब्ला बयबो दुखु मोनगोन बे गोथार गिर्जा न'आव मानो बेबायदि गाज्रि मेलाजों बुंफबहोखो बे गोथार मन्दिराव मानो बेबायदि खालायदेफोन खालामखो बयनिबो जिउआव दुखु मोनगोन बेबायदिनो अन्धागाफोर जोंबो दिनै इसोरनि मोनसे खुलुमग्रा न' बे खुलुमग्रा न'खौ माबायदि जों खालामबाय मानोना न' आरो इसोरनि जिउआ नोंसोरनाव थायो होननानै मानोना अन्धागाफोर जेब्ला जोंनि मोदोमा गोथारब्लासो इसोरा जोंनि जिउआव थायो मोदोमा जेब्ला खालाय जागोन बाहाय सोर थायो सैताननि जिउआ थायो मानोना जोंनि मोदोमा जुदि गोथारब्ला जोंनि मोदोमा इसोरनिब्ला अब्ला इसोरनि जिउआ बाहाय थायो जों दिनै बेबायदि बेनिखायनो बेखौ मिथिहोदों सोरबा दिनै जिनाहारियाव थांनोब्ला बाहाय इसोरा थाया इसोरा मालाबा बे मैखुनाव थाया बे मोदोमाव थाया सैतानासो बासा लायो जायफ्रा बेबायदि पापजों गादि लागासिनो दङ सोरबा गावनि बिहि थासेयावबो गुबुनजों थानोब्ला बाहाय इसोरा बेजों गैया सोरबा जुदि फिसाय थासेयावबो गुबुन हौवाजों बेबायदिनो गुबुनजों आरो बेबायदिनो फिसाय दंब्लाबो गैयाब्लाबो सिख्ला आयथा एबा सेंग्रा आयथाफ्राबो बेबायदि पापाव जिनाहारियाव थांदोंब्ला बिनि मोदोमाव बिनि जिउआ इसोरा थाया गाज्रि जिउआ सैताननि खोमसि बोला बेनाव बुंफबनानै थायो बेनिखायनो इसोरनि जिउआ नोंसोराव थायो होननानै सोरबा नों आरो आं बयखौबो फोरमायदों सोरबा जेरै बेबायदि पाप मावग्राफोरखौ लाना फोरमायदों सोरबा इसोरनि खुलुमग्रा न'खौ आद्रि खालामब्ला जायफ्रा बेबायदिनो जोङो इनाय पाप अननानै आद्रि खालामबाय इसोरा गेदेर अननायजों गावबादि दानायखौ जोङो बेबायदि जिनाहारियाव मोदोमनि लुबैनायजों इनाय पापाव थांनायजोंनो जोंनि बे मोदोमखौ आद्रि खालामबाय बेबायदि आद्रि खालामब्ला मानोना जोङो दान्दिसेनि थाखाय मोदोमनि लुबैनायजों इनाय पापाव थांदोंमोन नाथाय बेजोंनो गेदेरथार जों इसोरनि अननायखौ आद्रि खालामबायब्ला मा जागोन बे आद्रि खालामब्ला इसोरा बेखौ आद्रि खालामगोन बेबायदिनो बे इसोरनि साव मोनगोन
इसोरनि अननायखौ मोननाय नङा जेरै आद्रि खालामजाफिननाय माने जोङो बेरामजों सैनांगोन सोरबा जोङो अबिथारै जिउ गोमागोन सोरबा बेबायदिनो जायफ्रा इसोरनि बे खुलुमग्रा न'खौ आद्रि खालामोब्ला जिनाहारिनि गेजेरजों लोंनाय जानाय फेनाय गेजेरजों बेबायदि गुबुनजों इनाय मोदोमनि सोमोन्दो खाथियाव थानायाव अब्ला बे गोबांथार बे सैनो नांगोन आरो जोबनायावथ' बेनि जिउआ बहा बे जादों खननै थेनाय आरो बे नोरोगाव इसोरा बेखौ आद्रि खालामगोन मानोना इसोरनि खुलुमग्रा न'आ गोथार आरो बे खुलुमग्रा न'आ नोंसोरनो जोंखौ फोरमायदों जाय इसोरनि खुलुमग्रा न'आ जोंनि मोदोमामोन बेखौ जों गोथारै लाखिनो थिनदोंमोन आरो बे गोथार न'आ जोंखौनो फोरमायदों अनदायगाफोर बेनिखायनो जेरै गोथार पौलुसआ जेरै करिन्थियाफोरनो हरनाय लाइजामनि गेजेरजों जोंखौनो फोरमायहरदों जों दिनै बेनिखायनो जोंहा बेबायदि मावनाया बेबायदि गुबुनजों मोदोमनि सोमोन्दो थानाया जादों इनाय सैतान गाज्रिखौ फोरमायदों आरो बेनिखायनो जों गाव गावनि मोदोमखौ गोथारै लाखिनो थाखाय गोनांथार आरो बे मोदोमा इसोरनि थाग्रा न' आरो बे मोनसे गोथार मन्दिर आरो बेखौ लानानै जोङो बे न'आ इसोरनिसो आरो बे इसोरनि हरनाय बेखौ जोङो आद्रि खालामनाङा बे जादों सैताननिसो अनदायग्राफोर दिनै आङो जाय हाबानि उनावबो गुबुन हिन्जावजों एबा गुबुन हौवाजों मोदोमनि सोमोन्दो थानाया माबादि बेनि सोमोन्दै नोंथांमोना बिजिरना खोन्थागासिनो दं थारैनो गोथार बाइबेला जोंनो मा फोरमायदों आरोबाव जों नायबावनि फै गोथार बाइबेलाव जेरै नायगिरिफोरनि जिद' बालमनि जोङो जिद' बालमनि बानिफ्राय लानानै 10 सिरिसिम जेरै बाहाय लिरनाय दं सामसननि आरो बिनि माखासे बोलोगोरा इसोरनिफ्राय मोननाय जिउखौ लानानै जोंनि बिनि जिउ जारिमिनाव मा फोरमायदों सामसना बिमा आरो बिफाजों लोगोसे थामनायाव थांनाय समाव थामनानि द्राखा बागाननिफ्राय मासे जोहोलाव सिंह जोला हगदावनानै सामसनखौ अरनो होसोबोदोंमोन बे समाव फोरबोनि जिउआ सामसनखौ गोहोगोरा खालामदों आरो आखाइयाव जेबो आगजु गैयाब्लाबो बियो बोरमा फिसाखौ बादि बे सिंहखौ सिथमनानै सिथारदों नायदो अनजायगाफोर जेरै जों सामसननि माखासे बोलोगोरा इसोरनि बोलोजों इसोरनि जिउजों दिनै बियो सिंहखौ जेरै बोरमा फिसाखौ सिथमनानै जेरै बुथारनाय बायदि बे सिंहखौ बबेनि बोलोजों इसोरनि बोलोजों जाय सामसना इसोरनि गेदेर अननाय मोन्दोंमोन इसोरनि बोर मोन्दोंमोन गिथाव बाथाव सानसे समाव जेरै बिमा आरो बिफाजों बे लोगोसे थामनाय मोनसे जायगायाव बे थांबाय थानाय समाव द्राखा बागाननिफ्राय मासे गिथाव बाथाव जाय सिंह जोलाया बेखौ हगदावनानै बेखौ जानो थाखाय मन'नो थाखाय बारसिना जानो थाखाय जेब्ला होसोबोदोंमोन नाथाय इसोरनि जिउआ सामसनजों लोगोसे थानानै बेखौ माबायदि खालामदों बियो बोरमा फिसाखौ बादि हमख्रबनानै सिथमनानै बेखौ जायगानो बुथारदों बे बबेनिफ्राय जाय इसोरनि गेदेर अननाय इसोरनि बोरजों सामसना बे सिंहखौबो गावनि आखाइजों सिथमनानै बे सिंहखौ बुथारनो हानाय बोलोआ इसोरनिफ्राय जोंबो दिनै बेनिफ्राय मा मिथिनो मोनो जोंबो दिनै गोबांथार इसोरनि अननायजों बेबायदिनो जानो हागौ जों सिंहखौ जों बुथारनो हाया जानो हागौ जों मोसा लख्राखौ जों बुथारनो हाया नाथाय जोंनि जिउआवबो इसोरनि जिउ दं इसोरनि बोर दं नाथाय जोंनि जिउआव गोबांथार अनदायगाफोर सैताननि सिंहफोर बायदि फैयो मोसा लख्राफोर बायदि जोंनियाव गाज्रि लुबैनायफोर बेबायदिनो जोंनि जिउखौ आद्रि खालामनो फैनायफोर गोबांथार लुबैनाय जाय बे लुबैनाय जादों जेरै सासे हिन्जावा हाबा जाखांनायनि उनाव गुबुन हौवाजों बे मोदोमनो लुबैनाय माने बे सिंहआ बेखौ मन'नो फैदों जायहा जुदि इसोरनि जिउ दङब्ला बे लुबैनायखौ बियो सिंहखौ सामसना जेरै बेबायदिनो इसोरनि बोलोजों बेखौ सिथमनानै बोरमा फिसा बादि बुथारदों बेबायदिनो सोरबा हौवायाबो गावहा जुदि इसोरनि जिउ दङब्ला थारैनो बे लुबैनाया बेखौ बियो गावनि मैखुननिफ्राय गोजान खालामनो हागोन बेखौनो बेजों फोरमायदों बेनिखायनो जोङो बे सामसना जेरै इसोरनि गेदेर अननाय आरो बोरजों दिनै बे सिंह जोलाखौ बोरमा फिसा बादि इसोरनि जिउजों बे बुथारनो हादों जोंबो दिनै इसोरनि जिउजों इसोरनि बोलोजों इसोरनि गोथार जिउआ जोंनाव दङब्ला जों बै संसारनि लुबैनाय सासे हिन्जावा गुबुनजों हाबा जानायनि उनाव बे लुबैनाया फैनाय नङा सासे हौवाया गावनि बिसिजों हाबा जानायनि उनाव समाय लाखांनायनि उनाव गुबुन हिन्जावखौ बे लुबैनाय नङा एबा बियो नैथि हिन्जाव आरोबाव नैथि हौवा बे लानाय नङा बेबायदिनो जोङो बे इसोरनि जिउजों बे लुबैनाया जोंनाव फैना जेरै जोङो बे लुबैनायखौ गोथार जिउनि बोलोजों जों बेखौ गोजान खालामनो हायो बेखौ जों मिथिसोनो हायो
फैदो जों अब्ला सामसननि जिउ जारिमिनाव आरोबाव मा दंबाय जों बेखौ आरोबाव जों नायनो जाय इसोरनि बोर मोननाय सामसना उनावहाय मा जाहैनांदों आरो बबे जेरै बियो माब्रै थैनो नांदों बिनि सोमोन्दैबो जों फैयो जों बिथांनिफ्राय फारि फारि बे बाइबेला जोंनो मा फोरमायलांदों खोनासं अनदायग्राफोर जों दासो खोनाबाय जाय सामसना इसोरनि गेदेर इसोरनि बोर मोननाय आरो इसोरनि बोलोजोंनो बियो गिथाव बाथाव सिंहखौ बियो बोरमा फान्थाखौ बादि सिथमनानै बुथारनो हादोंमोन आरो बेल' नङा गोबांथार बियो इसोरनि बोरजों गोबां सोमोनांथावफोर बियो मावनो हादोंमोन गासै शत्रुफोरखौ बियो फोजोबनो हादोंमोन गासै शत्रुफोरखौ बियो इसोरनि बोलोजों गोजान खालामनो हादोंमोन नाथाय इसोरनि बोर मोननाय बे सामसना जोबनायाव माबायदि गेदेर पाप मावनायनि थाखायनो दिनै जोबनायाव बेनि थाइनै मेगना माबोरै एख्ल' जादों आरो माबोरै थैनो नांदों जोंखौ दिनै गोथार बाइबेला जेरै नायगिरिफोरनि जिद' बालाबाव सामसना मा खामानि मावदोंमोन बियो मा खामानि सामसननि गाजियाव थांनाय सानसेखालि सामसना गाजियाव ओंखारलांनाय समाव सासे न'ति हिन्जाव लोगो मोनहैदों आरो बियो बेजों लोगोआव उन्दुफाहैदों नायदो दिनै बे बोसोराव जोंखौ मा फोरमायखो जाय इसोरनि गेदेर बोर मोननाय बे सामसना सानसेखालि जेब्ला बे गाजियाव ओंखारलांदोंमोन अब्ला बे समाव सासे देहा फानग्रा जाय बे आइजोजों बियो लोगोसे उन्दुफाहैदों आरो बे उन्दुफाहैनायखौ माखासे शत्रुफ्रा बेनि उनाव थांफादों आरो बे अनदायग्राफोर बिसोरजों उन्दुदों बेखौबो बिसोरबो नुनो मोन्दों जाय अनदायग्राफोर जेरै जोंनि गोथारबानो सामसनखौ बेयाव हाबफैदों होननानै गाजानि मानसिफ्रा जेब्ला मिथिनो मोनो अब्ला बिसोरो बे जायगाखौ बेंखननानै हरसेमानि नोगोरनि लांगोनायाव थादों नायदो जाय बे गाज्रि हिन्जावजों लोगोसे बे उन्दुफाहैदों मानो बे जाय सामसना इसोरनि बोर मोननायमोन अब्ला बे गाज्रि हिन्जावजों जेना हारियाव थांनानै दिनै बे गेदेर पाप मावबाय बेबो दिनै जोंनि गेजेरावबो जानो हागौ मोदोमनि लुबैनायजों गावनि बिसि थासेयावबो एबा गावनि फिसाय थासेयावबो गुबुनजों मोदोमनि सोमोन्दो थानायफ्रा माबायदि सैनो नाङो दिनै सामसना सासे इसोरनि बोर मोननाय सुबुंमोन आरो बे बोर मोननाया सासे गाज्रि हिन्जाव देहा फानग्राजों बे उन्दुफाहैनायाव एबा मोदोमनि सोमोन्दो लादोंमोन जाय मोदोमनि सोमोन्दो लानायाव सानसे समाव दिनै बेयो बे पापनि थाखायनो बिनि थाइनि मेगना शत्रुफोरजों एख्ल' जादों आरो थैनो नांदों अनदायग्राफोर जोंबो दिनै बेबायदिनो जोंनि गोथार बोसोरा जोंखौ मा फोरमायदों जेरै सामसना इसोरनि बोर मोननायमोन इसोरनि बोर मोननाय सुबुं जानानैबो दिनै बियो बेबायदि गाज्रि हिन्जावजों मोदोमनि सोमोन्दो थानायाव जानो हागौ जोंनि गेजेरावबो गोबांथार सुबुंफोर जों खोनानो मोनो देहा फानग्राफ्राव थांनानै गुबुन हिन्जावफोरजों न'ति हिन्जावफोरजों जेना हारि देहा फानग्राफोरजों लोगोसे थायो बेबायदिनो गोबांथार गावनि न'खराव बिसि आरो फिसाफोर थानानैबो दिनै बिसोर बे मुगैजाथाव इनाय पाप जेना हारियाव गोलैनानै बिदिनो इसोरनि बोरखौ खोमाना लायो दिनै सामसननि जिउ जारिमिनखौ नायहरदो जाय सासे गाज्रि हिन्जावजों गाजियाव थांनाय समाव जेब्ला बे गाज्रि हिन्जावजों हराव उन्दुफाहैनायाव बे मोदोमनि लुबैनायाव दिनै बे जोबनायाव बे शत्रुफोरजों थाइनै मेगना एख्ल'नानै बे थैनो नांदों बेनिखायनो जोंनि जिउआबो थैगोन बेनिखायनो जेरै आरोबाव जोंखौ मिथिहोबावदों अनदायग्राफोर आरो नाय बेबायदि मावफ्रा माबायदि थैनो नांगोन मानोना जोङो मिथिनो मोन्दों जोंनि बे अनदायग्राफोर नायदो नुजाहोनायनि 27 बालाम 10 सिरियाव आन्थायगिख'फोर फोथायिफोर मुगैजाथावफोर मानसि सिथारग्राफोर बिहि हाग्रा खाग्राफोर मोन्थोर गोरोंफोर मुर्ति खुलुमग्राफोर आरो नंखाय रायग्राफोरनि बख्रायाव अरजों अर गन्धजों खामनाय सागर जागोन बेनो खननै थैनाय मानसिया माब्रै खननै थैनो हायो मोनसेया जादों बे आदम आरो हौवानि मावनाय पापनि थाखाय आरो मोनसेया जादों जोंनि बे इसोरनि मोननाय जिउखौ जादों आद्रि खालामोब्ला बे जादों नोरोगाव बे जादों खननै थैनाय जायफ्रा बेबायदिनो गोबांथार इसोरखौ फोथायाखै फोथायालासेनो बिसोरो इसोरनिफ्राय गोजानाव थादों सुबुंखौ गियो मानसिखौ गियो बेबायदिनो इसोरखौ गिया मानसिखौ गियो बेखौनो गिख'फोर जायफ्रा इसोरनि सोमोनांथाव अननायफोरखौ बिसोर फोथाया जायफ्रा इनाय बानाय मुगैजाथाव खामानिफोर मावनाय जायफ्रा गोबां मानसि बुथारग्राफोर गावखौ देरहासार खालामनो लुगैग्राफोर मानसि सिथारनाय गोरबोनि गथ' बुथारनाय एबर्सन खालामनाय आरो बेबायदिनो बिहि हाग्राखाफोर गावनि बिसि थासेयावबो गुबुन हिन्जावजों मोदोमनि सोमोन्दो थानायफोरखौ फोरमायदों आरो गुबुन गावनि फिसाय थासेयावबो गुबुन हौवाजों आरो जायफ्रा जादु मन्त्रजों ब्लेक मेजिक खालामनायजों बेबायदि गाज्रि खामानि मावग्राफोर
जायफ्रा मुर्ति खुलुमग्राफोर जायनि ओंथियानो जादों जे 33 कौटि गाज्रि लुसिफारनि लोगोफोर गाज्रि आर्फफोरखौ फोरमायदों मुर्ति खुलुमनाय ओंथिया बेखौ फोरमायदों अन्दायगाफोर नङा दि बे जिसुनि मुसुखा नङा मानोना अंखालामनायाव जों फरायब्ला मोनगोन जायफ्रा आंनि जेंना जुजिग्रा जेंना सोर जुजिदोंमोन जेंना माने जुद्ध नांनाय एगेन्स्ट जानाय सोरजों सोर इसोरा गाव हारसिंनो नङा बै जाय लुसिफारा इसोरनि बेरेखा जादों इसोरनि जेंना जादों इसोरनि बिरोधि जादों बेखौ जों बुंदों जेंना जुजिनायफोरखौ सैनानै थानो हाया बेखौ फोरमायदों खायसे खायसे मुर्ति खुलुमनाय गासै जिसुनि मुसुखाखौबो फोरमायनो नागिरो बेखौ नङाखै अन्दायगाफोर मानोना जेरै अंखालानि बिसया टेस्ट खालामलायदों नोंसोरो आंजों लोगोसे गावनि मुसुखाजों लोगोसे आंजों लोगोसे नाथाय गावनि मुसुखाखौ बुङाखै आंजों लोगोसे माने मुर्तिनि सोमोन्दै फोरमायनो थानायाव गुबुन मोदायनि मुर्तिफोरखौ दोनफानो नाङा अब्ला बै मोदायनि मुर्तिफोरखौसो फोरमायदों बे मुर्ति खुलुमग्राफोर बेखौ फोरमायदों आरो नंखाय रायग्राफोरनि बख्राया अरजों अर गन्धजों खामनाय सागराव जागोन जायफ्रा गोबां नंखाय बाखाय बाथ्रा बुंनानै मानसिखौ बेबायदिनो आन्दायहोयो नंगौ बायदि बुंनानै मानसिखौ गाज्रि लामाजों लाङो नंखाय लामाजों लाङो मानसिफोरखौ सैताननि फाखनाव लाङो बेबायदिनो आरोबाव बाइबेलनि बाथ्राखौ उल्थाय खोन्थानानै गुबुनजों लाङो बेफोरनि बख्राया मा जागोन अरजों अर गन्धजों खामनाय सागराव जागोन बै नरकखौ फोरमायदों बे गन्धजों जाय आइखां माइखां खामनाय बे जादों खननै थैबाय बेखौनो खननै थैनाय बेनिखायनो बेनिफ्राय बासाय नायदो गोथार बाइबेला जोंनो मा फोरमायदों मोदोमनि सोमोन्दो लानानै गाज्रि इनाय पाप मावग्राफोरनि बख्राया बेजों लोगोसे बै गुबुन गुबुन पापजों लोगोसे बिसोर बे गन्धजों खामग्लायनाय गिथाव बाथाव अरगायाव थांनो नांगौ बेनिखायनो जों अन्दायगाफोर जों बेबायदि पापाव मालाबाबो जों आवगायनो नाङा गावनि इसोरनि होनाय बे मोदोमखौ इसोरनि मन्दिरखौ गोथारै लाखि जों गोबां आब्राहामनि सोमोन्दै गोथार बोसोननिफ्राय जों मिथिनो मोनो जाय इसोरनि अनजानाय आब्राहामआ जेरै सानसे समाव शत्रुफोरखौ गिनानै बियो गावनि बिहेखौ लोगोसे लानानै जेब्ला जों फरायनो मोन्दों जागायजेननाय 20 बालाबनिफ्राय जोङो 2 सिरिनिफ्राय लानानै 3 सिरिसिम आरो आब्राहामा गावनि बिहि सारानि नङै बेबायदि होनदों बे आंनि बिनानाव अब्ला गारारनि राजाया थान्दै थननानै साराखौ लाबोदों आन्थाइ इसोरा हराव आबिमेलेकखौ सिमाङाव होनबाय नाय नों लानाय बे हिन्जावनि जुनै नोङो गोथै मानसिखा मानोना बियो सासे फिसाय गोनां हिन्जाव अब्ला जाय आब्राहामा गावनि जिउखौ गिनानै जेब्ला गाराराव जेब्ला सहैयो बे गारारनि राजा आबिमेलेकनि सिगाङाव बियो गावनि जिउखौ एबा गावखौ बुथारजानो गिनानै गावनि असे हिन्जावखौनो बियो बिनानाव होननानै बे बुंना लादोंमोन मानोना आब्राहामनि हिन्जावा जोबोद समायनामोन बेनिखायनो बे गारारनि राजायाबो बेखौ गावनि हिन्जाव खालामनो थाखाय बे बिनानाव साननानै बेखौ थान्दै थिनहरनानै एबा सान्थिबो थिनहरनानै बेखौ गावनियाव लाबोदों बे लाबोनाय ओंथिया जादों बे गावनि जुलि खालामनो थाखाय गावनि हिन्जाव खालामनो थाखाय मा होनो बे फिसाय गोनांखा होनना बे मिथियामोन जेब्ला बेखौ जुलि खालामनायनो एबा बिनि मोदोमाव दांनायनि सिगांनो नाथाय इसोरा सिमाङाव आबिमेलेक राजाखौ बुंदोंमोन नों जेरै बे फिसाय गोनां बे हिन्जावखौ नोङो जेरै गावनि बिहि खालामनो थाखाय नों लाबोदों नाथाय नों बेखौ जुदि इनाय फाबाव एबा नों बेखौ लायोब्ला नोङो गोथैखा बेजों बेखौ मिथिहोयो आरो बे आबिमेलेकखौ बे सिमाङाव फोरमायबाय अन्दायगाफोर जोंबो दिनै बेखौनो मिथियो सोरबा गुबुननि हिन्जावखौ मालायनि हिन्जावखौ एबा गुबुननि हौवाखौ लायोब्ला बे गोथैखा बे थैनायखा बेजों बेखौ मिथिहोयो इसोरा बेखौ नरकाव लांगोन बेनिखायनो दिनै जोंनो गोथार बोसोना मा फोरमायदों गुबुनजों मालाबाबो जोङो हाबा जाखांनाय उनावबो एबा हाबा जानाय सिगांबो जों बेबायदि मोदोमनि बेबायदि फाबाव थाङोब्ला बे गोथैखा बे थैनायखा बेनिखायनो जोंनि गोथार बोसोना जोंखौ गोख्रोङै बादा होदों बेबायदि मोदोमनि सोमोन्दो थानाय इनाय फाबाव थांनायनिफ्राय जों गोजानाव थानो नांगौ गोबां मानसिफ्रा दिनै बेबायदिनो गावनि बिसि थासेयावबो गावनि फिसाय थासेयावबो बेबायदि इनाय फाबाव थांदोंब्ला जेरै इसोरा आबिमेलेक राजाखौ जेरै बुंदोंमोन नों मालायनि हिन्जावखौ जेरै गावनि बिहि खालामनो थाखाय सानदोंब्ला नोङो जिउआव थैबाय नों गोथैखा आरो थैनो नांगोन बेबायदिनो जोंबो दिनै गावनि जिउखौ सांग्रां जानानै बेनिखायनो बेबायदि पापनिफ्राय गोजानाव थानो नाजा आरो मालायनि हिन्जाव एबा मालायनि हौवाखौ जोङो लानाय मानि जों गोथैखा
बेखौ जोंनि दिनै बे बोसोना आब्राहामनि गेजेरजों जोंखौ मिथिहोबाय फै बेनिखायनो जों आरोबाव जोंनो गोथार बोसोना मा फोरमायदों जों फारि फारि नायलांनि गोथार माथायाव जों आरोबाव फरायब्ला मोनगोन जेरै गोथार माथायनि 19 बालामनि 9 सिरियाव जों फरायनि फै जों नायनि आरो आं नोंसोरखौ होनो फिसाय हाग्रा खानायनि थाखाय नङाब्ला गावनि बिहिखौ गारनानै गुबुनखौ हाबा खालामग्राया जिनाहारि खालामो आन्दायगाफोर दिनै जायफ्रा गावनि बिहि थासेयावबो गुबुनजों इनाय फाबाव एबा जिनाहारियाव थाङो बेखौ जिनाहारि आरो जायफ्रा गावनि बिसि थासेयावबो गुबुनजों थाङो बेखौ जिनाहारि बे जिनाहारि फाब बेखायनो जेरै गोथार बाइबेलाव फोरबो जिसु ख्रीष्टआ बुंदों आरो आं नोंसोरखौ होनो फिसाय हाग्रा खानायनि थाखाय जायफ्रा जेरै आन्दायगाफोर गावनि फिसायखौ गारनानै गुबुनजों थानाय डिभर्स खालामनाय बेबायदि डिभर्स खालामनायाबो मोनसे जिनाहारि फाबाव बे फिसाय हाग्रा खानायनि थाखाय नङाब्ला गावनि बिहिखौ गारनानै जेरै बिसि फिसायनि गेजेराव जों नागारलायो बेफोरबायदिखौनो जिनाहारि फाबाव बेनिखायनो इसोरनि जुलि खालामनायखौ मानसिया दा बोखारथों सोरबा डिभर्स खालामलायो एबा फाथैलाय बिसिलायो बेफोर गासैबो जिनाहारि पापनि समान जेरै न'खराव गावनि बिसि फिसायनि गेजेराव गोजोनलायनाय गैया बेनि खोथाखौ बे खोथा मानिलाया जानांगौ गुबुनजों मोदोमनि सोमोन्दो थाखोमानायाव बेबायदि गावनि फिसायखौ नागारो एबा गावनि बिसिखौ नागारो बे नागारनायजों बेखौनो मिथिनो मोनो बिसोरनि गेजेराव गाज्रि गुबुननि सोमोन्दो थानाय बेनिखायनो बिसोरो डिभर्स जानाय एबा फाथैलाय बिसिनाय जायो बेबायदिनो जायफ्रा नागारलायो बेनि ओंथियानो जादों जिनाहारि पापाव थानाय समान बेखौ इसोरा माब्लाबो हामजाया बेनिखायनो जोंखौ जेब्लायबो अनलायनायाव गोरोबनायाव खौसेथि थानो थिनदों आरो गुबुनजों माब्लाबाबो इनाय फापाव दाथां बे जादों सोरजोंबा बेबायदिनो बिसिया गावनि फिसायखौ नागारनानै एबा फिसाया गुबुनखौ नागारनानै बेबायदिनो गुबुनजों मोदोम मोनसे जानायाव जादों बेखौनो जिनाहारि पाप बेखायनो जोंखौ बेबायदि पापनिफ्राय गोजानाव थानो थिनदों आरोबाव गोथार बोसोना जोंनि आरोबाव बाइबेलनि गेजेराव जों बाइबेलाव मा फोरोंदों जों बेखौनो मिथिनो मोनो अनदायगाफोर गोथार पलसा रमेराफोर हरनाय लाइजामनि गेजेरजों जोंखौ माबायदि बानजाय हरबावदों बबेया जिनाहारि पाप आरो बबेया जिनाहारि नङा बेखौ लानानै जोङो दिनै फै जेरै गोथार पलसनि हरनाय लाइजाम रमनि 7 बालामनि 3 सिरियाव जों फरायनो बिनि फिसाया थांनानै थानाय समाव बियो गुबुन हौवाजों थाफायोब्ला बियो बलखारि दायाव गोग्लैगोन आन्थाय फिसाया थैयोब्ला बियो बे आयेनखौ लानानै गहोजानाय हिन्जाव आरो गुबुन हौवाजों हाबा जाब्लाबो बियो बलखारिनि दायाव गोग्लैनाय नङा अब्ला दिनै गोथार पलसा रोखा जोंनि बे बोसोनखौ जोंनि मिथिहरदों बबे जिनाहारि पाप आरो बबे नङा दिनै अनजायगाफोर जाय फिसाया लोगोसे थासेयावबो बे गुबुनजों इनाय पापाव थांनोब्ला बेखौ जिनाहारि जेब्ला नाथाय फिसाया थैयोब्ला आयेन मथे बे गुबुन हौवाजों बियो हाबा जानो थाखाय बेहा मोन्थाय दं अनदायगाफोर बेखौनो दिनै गोथार पलसनि हरनाय बे लाइजामा जोंखौ साफ्रोमखौ मिथिहोदों जायफ्रा दिनै गावनि फिसाय थासेयावबो गुबुनजों इनाय पापाव थांदों बे जिनाहारि पापजों आरो फिसाया थैनानै एबा बिसिया थैनानै गुबुनखौ बे हाबा लानो बेहा मोन्थाय दं नाथाय बिसि थासेयावबो फिसाय थासेयावबो गुबुनजों मोदोम मोनसे जानाया बे इसोरनि नोजोराव गेदेर पाप आरो बे जादों जिनाहारि बेनिखायनो बे गासै पापफ्रा जोंखौ इसोरनि गेदेर अननाया जोंखौ फोरमायदों बे पापनिफ्राय गोजानाव था बेनिखायनो बेफोरखौ जोंखौ लाना जेरै गोथार पलसा आरोबाव रमेराफोरनो रोखा जोंनो मिथिहोबावबाय आरोबाव जोबनायाव अनदायगाफोर आं नोंथांमोननो आरोबाव दिनै मिथिहोबावनो लुबैदों नोंथांमोना फारि फारि नाय अनदायगाफोर जागायजेनो जेरै आदम आरो हौवाया जेरै इसोरनि थोननाय बोसोनखौ सेफायनाय बे थाइसे फिथाइखौ जानानै बिसोर बे पापावनो गोग्लैदों जोबनाय बोथोरावबो गोबां सुबुंफ्रा दिनै बे पापावनो गोग्लैजोब्बाय आरो बेखौ लानानै जायफ्रा सोरबा खोनासंनो गियो एबा खोनासंनो लाजियो बे गावनो बेबायदि पापाव गोग्लैग्राखाय बेफोरबायदि जिनाहारिनि सोमोन्दै बुंनायाव बिथांमोना बिसोर लाजिनाय फैयो गिनाय फैयो नाथाय बेजों बे बोथोराव जों बेनिफ्राय बारग'नाय राहानि थाखाय दिनै बे बोसोनखौ होनांगौ जाना फैदों जाहाथे बयबो बेनिफ्राय गोजानाव था इनाय पापनिफ्राय मोदोमनो लुबैनाय गोजानाव था मानोना जेरै आदम आरो हौवाया इसोरनि बोसोनखौ सेफायबाय नैबे जोबनाय बोथोरा सफैनायखाय इसोरनि बोसोनखौ सेफायनानै दिनै बे पापावनो मानसिफ्रा गादि लाबाय सदम आरो गमराया जेरै गावनि बिमाखौ सिनाय रोङा फिसाजोखौबो सिनाय रोङा
बिमा बिफाखौ सिनाय रोङा गावनि न'खरनि बिदा फंबायखौ सिनाय रोङा जिब जुनारफोर बायदि आखुथाय जिउ दानायाव बिसोर बेबायदि इनाय फाबाव थानायखायनो इसोरा गोबां दुखु मोनखानानै बे सदम आरो गमराखौ अरनि अखाजों सिलिंखार खालामदों बेबायदि जोबनाय बोथोराव जायफ्रा बेबायदि गावनि बिसि थासेयावबो फिसाय थासेयावबो एबा इनाय फाबाव बेबायदि गादि लानानै दिनैसिम बेबायदि दङब्ला बै सदम गमरानि बायदि सैनायखौ जोङो बरायगासिनो दं दिनै आरोबाव जोबथानायाव आं नोंथांमोननिसिम बेनि सोमोन्दैनो गोथार माथाइनि गाहाम बाथ्रा जेरै आं फरायनो लादों 5 बालाबनि 27 सेरियाव जेरै जिनाहारिनिबो साय अनजागाफोर नोंसोर बे बाथ्राखौ खोनाबाय जिनाहारि दाखालाम नाथाय आं नोंसोरखौनो सासे हिन्जावखौ लुबैनानै नायहैखौ साफ्रोमबो गावनि गोसोजों बेखौ जिनाहारि खालामखाबाय अनजागाफोर दिनै जोंनि बोसोराव मा फोरमायदों जोङो जानो हागौ मोनसेनि अनगायैबो गुबुनखौ इनाय फाबाव खोलैनायनि अनगायैबो नाथाय मेगनजों सोरखौबा गावनि बिनानाव साना जासेनो बिमा साना जासेनो बिब' साना जासेनो गाज्रि नोजोर होनायाबो बेबो जिनाहारि फाबाव थानायनि समान मानोना मेगननि लुबैनायजों गावनि मोदोमखौ गासैयावबो लुबैनायाव लाबोयो बेनिखायनो जोङो गाज्रि नोजोरजों सोरखौबा जों नायनो जेब्ला गाज्रि नोजोर गोलैदोंब्ला बेनिफ्राय एरखे सोरखौबा नोङो बिनानाव बादि सानदो सोरखौबा बिमा बादि सानदो सोरखौबा बिब' बादि सानदो बे साननायखौ लादो नाथाय नोङो बे बेनि महरा बेबायदि बेनि मोदोमा बेबायदि बेनि गोसो बेबायदि साननाय लाबोबायब्ला अनदायगाफोर बे जिनाहारि फाबाव थानाय समान बेनिखायनो बुंबावदों नोंनि आगदा मेगना नोंखौ फाबाव खोख्लैबायब्ला बेखौ एरख'नानै नोंनिफ्राय गारहर मानोना नोंनि गासै मोदोमा नोरगाव गाथायस्लाय मोदोमनि अंग गैया नोंनि थाखाय गाहामसिन जेरै बेबायदि नायनायजों बे थाइसे मेगनखौ एरख'नो नोंसोरो बेनिफ्राय गोजानाव था बेनिफ्राय नोजोरनिफ्राय गोजानाव था बेखौ फोरमायदों बेजोंनो जेरै जोंनि थाइसे मेगनजों नायनानै आरोबाव जोंनि बे इसोरनि होनाय गोथार मन्दिर न'खौ जों खालाय खालामनानै नोरगाव गाथायस्लाय बे मेगन गैया साबसिन नामदों एरख'नो गारनाय माने बेबायदि फारनिफ्राय गोजानाव था गोथार जेरै गोथार बाइबेलाव जोंनि फोरबोनि बोसोना जोंखौ मा फोरमायदों बेखायनो जोङो अनजायगाफोर फैदो जोंनि जेरै गोथार बोसोना जोंखौ अरायसम खावलायगासिनो दङ जों अरायसम गोथारै जिउ दादिनि इनाय फाबाव जों बेबायदि इनाय फाबनिफ्राय गोजानाव थादो मानोना बे बोथोराव गाज्रि माबायदि नायनाय गाज्रि बाथ्रा सावरायनाय गाज्रि लेखा नायनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थादो बेफोरबो जोंनि गाज्रि नायनायफोरजों मेगननि नायनायफोरजों जों मोदोमनि लुबैनायाव इनाय फाबाव थानाय समाव गाज्रि पिक्सार नायनायफोरजों जिनाहारियाव थांनाय पापनि समान गाज्रि सोरनिबा फावफोरखौ नायहरनायजों सोरखौबा गाज्रि इंगित होनायजों बेबो जोङो बे पापाव थानाय समान बेनिखायनो बेफोर गासै पापनिफ्राय फोरबोआ जोंखौ गोजानाव थानानै गोथारै जिउ दानो थिनदों बेखौनो दिनै खेबसेबाव अनजायग्रा आइ आफा बिदा फंबायफोर नोंथांमोना बयबो दिनै बे सावगारि नायनानै जानो हागौ आं बेखौ आगोलाव बुंखादों बे सावगारिया अनलि 18 बोसोरनि जायफ्रा गोजौ बिथांमोननि थाखायल' आरो बेनि उन्दैफ्रा बेखौ नायनो नाङा आं बेखौ गुरै खालामबाय गोरोन्थि जाबायबा अननानै निमाहादो खेबसेबाव इसोरनि मुङै आंनि बे बुंनायखौ निमाहा बिनानै आंनि बुंनायखौ बाय फोजोबबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों